खुलुमबाय। गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जालायबाय। लोगोसे सोरजि दा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि गोनांथार खौरांफोरखौ बेबायदिनो मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो, बेखौनो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। लाइमोन BPF आरो BSUनि बानजायनायाव मैया धनस्री उदालगुरि बियाबाव मोनसे लाइमोनफोरनि सावरायलायनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां BTC बिसायख'थिखौ नोजोर होनानै BPF राजखान्थि दोलोनि लाइमोन दैदेनगिरि बिथांमोनहा दायो गोबांथार समाव गोबांथार गुबुन गुबुन जायगाफोराव लाइमोनफोरजों लोगो हमज्लायनानै बिसायख'थि आरो फैबाय थानाय गुबुन गुबुन जेंना जेंगोनाफोरखौ लानानै सावरायलायनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों आरो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनबाय थादों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव BPF लाइमोन गांखंनि बानजायनाय आरो BSU जुथायै खुंनाय मोनसे लाइमोनफोरखौ लोगो हमलायनानै सावरायलायनाय हाबाफारिखौ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय धनस्री ब्लकआव लानायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बे हाबाफारियाव BPF लाइमोन गांखंनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म, कास्तु बसुमतारी आरो बिक्रम दैमारी बिथांमोनजों लोगोसे BSUनि गोबांथार दैदेनगिरि बिथांमोनखौ हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो ओनसोलनि गोबांथार रायजो राजा आरो लाइमोन बिथांमोनाबो हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ मिथिनो मोननाय जादों। गुबुन फारसेजों कास्तम बसुमतारी बिथाङा बे हाबाफारियावनो बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव आथिखालनि UPPL सरकारनि दैदेनगिरि अदेबानि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ गोबांथार बाथ्रा लानानै थांखिनानै सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव प्रमद बर' बिथाङा सासे थगायसुला दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव बेखौ जोङो रावबो हमदांनो हायाखैमोन बिदि एसेबां सासे थगायसुला जागोन होननानै। बेनिखायनो फैबाय थानाय समाव दायो प्रमद बर'खौ बोखारनानै हाग्रामा महिलारिखौ लाबोफिननांगौ होननानै गोबांथार रायजो राजाफ्रा बुंदों होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो UPPL राजखान्थि दोलोआ दायो UPPL सरकार थानाय समाव जेबो खामानि मावनो हायैनि थाखाय दायो रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै भट बिनो हाया आरो गामि गामि रावबो जेरावबो हाबनो हाया होननानै बिथाङा बुंथिनानै होबावनायखौबो नुनो मोननाय जादों। लोगोसेनो आरोबाव बुंबावदों दि थारैनो प्रमद बर' बिथाङा गामियाव थांबानो दायो सोंजागोन आरो प्रमद बर'नि दिनाव गोबांथार साख्रि होगोन होननानै बिथाङा बुंदोंमोनब्लाबो नाथाय सासेबो साख्रि होनो हायाखै होननानै बिथां कास्तम बसुमतारीया अजद दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। अदेबानि साख्रि प्रमद बर'नि दिनाव सोरबा सासे साख्रि मोननाय होननानै जुदि खोन्थानो हायोब्ला बेखौ मिउजियाम बानायनानै अराय समनि थाखाय दोननाय जागोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रों बाथ्रा लानानै बुंथिनायखौ नुनो मोनदों। धेमाजि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बानजायनायाव मैया धेमाजि जिल्लायाव मोनसे सुबुंनि हानजा सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनदोंमोन दि थांनाय 26 जानुवारि खालि गुवाहाटीनि मोनसे रुमाव सासे बर' हिनजावसा जन्मेश्वरी बसुमतारीखौ जिउ जोबनाय अबस्थायाव बोखांनो हादोंमोन होनना मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला जन्मेश्वरी बसुमतारीया थांनाय 22 जानुवारि खालिनिफ्रायनो सासे गावनि गुबुन हारिनि सेंग्राजों मोजां मोनलायनानै रुमाव थाहैदोंमोन होनना मिथिनो मोनदों। लोगोसेनो जन्मेश्वरी बसुमतारीखौ बेनि उनाव 26 जानुवारि खालि रुंसारि जानाय अदेबानि जिउ गैयै अबस्थायावसो बोखांनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों सेंग्रानि रुमनिफ्राय। जायखौ नोजोर बोनानैनो दायो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बानजायनायाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन आफादफोरनि मदद होनायजों गोबांथार रायजो राजाफ्रा ओंखारनानै जिउ फोजोबनाय गुबुन हारिनि सेंग्राखौ थाबैनो जेलाव लांदोंब्लाबो बिथांखौ नांगौ बायदियै साजा होनांगौ आरो नांगौ बायदियै गुबुना सिगाङाव जाहाथे रावबो बेबायदि खामानिखौ मावनो हाया बेबायदि रोखोमै साजा होनांगौ होननानै बिथांमोनहा बुंथिदों। लोगोसेनो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि सोद्रोमा बिथांमोनहा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो जन्मेश्वरी बसुमतारीखौ हारसिङैनो फासि नांनानै थैदों होननानै बुंदोंब्लाबो नाथाय बेनि जेबो फोरमान होनो हायाखै होननानैबो बिथांमोना खौरांगिरियाव बुंथिनानै होनायखौ नुनो मोनदों।
दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव मैया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव थांनानै भाइस चेन्सेलर डक्टर बाबुलाल आहूजाखौ लोगो हमनानै मुलुगसोलोंसालियाव गोबां जेंना जेंसिफोर जानायखौ सावरायलायहैदों होनना मिथिनो मोननाय जादों। नंगौ, जों बयबो खौरांगिरि बिथांमोननि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादों दि दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि जेंना जेंसिफोरखौ लानानै सावरायलायबाय थादों आरो बायदि बाथ्रा बुंबोबाय थानायखौ जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनदों। थिग बेबायदिनो मैयाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव मोनसे हानजाया थांनानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिनो भाइस चेन्सेलर डक्टर बाबुलाल आहूजाजों लोगो हमलायनानै सावरायहैनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बे बाथ्राखौनो लानानै आफादगिरि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदोंदि थारैनो गुबैयै बे लोगो हमनायनि जाहोनानो जाहैबाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गासै 34टा लांदां मासि जानानै दङ, जेराव थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेडजों लोगोसे एसिस्टेन्ट प्रफेसार आरो गुबुन गुबुन बिफानफोराव लांदां जानानै थानाय मासिफोर दङ। बेखौ नोजोर बोनानैनो थाबैनो सुफुंनांगौ आरो सुफुंनायाव 6 सिडुल एरियानि गोबांथार रोंगौथि गोनां बिजाथि, बेनि अनगायैबो जेसेबां जेरैबायदि रिजार्भेसन दं बेफोरनि थांखि बायदियैनो मेरिट बेसिसआव साख्रिथायखौ थिसनथाइ होनांगौ होननानैबो बिथाङा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङा मैया नावकाटा सुक्लाय दैमानि रुगुङाव थानाय गंसे गामिनि खुरखाजानाय रुगुंखौ होबथानांगौखौ नोजोर बोनानै बिथाङा मैया मोनसे पार्क फाइल लुफुंनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि नावकाटा सुक्लाय दैमानि रुगुङाव थानाय बे जायगाया दायो गोबाव समनिफ्रायनो खुरखाजानानै गोबांथार रायजो राजाफोरा दुखु खैफोद सहायनो गोनां जादोंमोन। जायखौ नोजोर बोनानैनो गोबाव समनिफ्राय बेबायदि खुरखाबाय थानायखौ नोजोर बोनानै रायजो राजाफोरनि हास्थायनाय बायदियैनो बिथाङा मैया बे खामानिखौ रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय मावफुंनानै होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव नावकाटा ओनसोलनि गोबांथार रायजो राजाफोरा फैनानै बिथांखौ हाबाफारि बेखेवनायाव बाहागो लाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बिथाङाबो बे हाबाफारिखौ खालामनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेराव बुंथिना होनायखौ नुनो मोनदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव रनजित बसुमतारी, सायखं बसुमतारी गासै बिथांमोनहा मैया आसामनि डिजिपि जिपि सिं बिथांनि न'आव थांनानै बिथांखौ गाहाम हामलायनाय बावहैदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि जों बयबो खौरांगिरि बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनदोंमोन दि आथिखालनि आसामनि डिजिपि बिथां जिपि सिं बिथाङा दायो सिआरपिनिबो सासे डिजि जाबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनदों। जायखौ नोजोर बोनानैनो बिबान लानायनि सिगांनो डिजिपि अदेबानि डिजि बिथांखौ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव रनजित बसुमतारी, सायखं बसुमतारी बिथांमोनहा लोगो हमलायहैनानै गोबांथार बिथिंनि गेजेराव सावरायलायनायनि गेजेरजोंबो बिथांखौ साबायखर बावदों होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। थांनाय 26 जानुवारि खालाराव जोंनि सिमेन्ट सापरिनि सासे बर' हिन्जावसा सुश्री राजु बसुमतारीनि फिसाजो जन्मेस्वरी बसुमतारी बे हिन्जावसाखौ गुवाहाटी नोगोरमायाव खायसे निस्सय बुथारनाय जादोंमोन। दा बे बुथारनायनि हेंथायै जोङो दिनै जोंनि खुद्रिसारनायखौ दिन्थिनो थाखाय दिनै बे हाबाफारिखौ जोङो लादों। जोंबो हानजा सुरनाय, जोंनि खुद्रिसारनाय, जोंनि दाहा फोरमायनाय आरो प्रसासननि फारसे दाबि माखासे दैखांनानै जोङो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो दिनै बुंगोन जे जोंनि जाय हिन्जावसा जन्मेस्वरी बसुमतारी, बे जन्मेस्वरी बसुमतारीया थांनाय जानुवारि दाननि 21 खालाराव गुवाहाटीयाव गाव सिगाङाव थाबोनाय जायगायाव गावनि पेन कार्ड थाबोदों होननानै बेखौ लायनो होननानै थांदोंमोन होनना फोरमायदों न'खरनि मानसिनि बुंनाय बायदिब्ला। दा बेखौ लायनो थांनानै 21 खालाराव थांनानै बियो 22 खालाराव जेब्ला सहैयो, 22 खालाराव सहैनायनि उनाव जों मिन्थिनाय बायदिब्ला बै जाय हौवासा जाय बेखौ बुथारनाय दिनै जेलाव थांनो हाबाय, इन्द्रजित फाइट होननाय सिलापथारनि बियो नतुन मिसिंगाव होननाय गामिनि, दा बियो बेखौ गावनि थाग्रा खथायाव लांनानै दोनहैदों होननानै जों मिन्थिनो मोनदों 22 जानुवारि खालारनिफ्रायनो। दा 22 जानुवारि खालाराव लांना दोनहैनायनि उनावनो जोङो दा थांनाय 26 जानुवारि खालाराव बै हिन्जावसाया सानजौफुनि 12:42 गावनि न'खराव बिमाजों रायज्लायहरदोंमोन जे आयै आं दा मोनायाव ट्रेन गाखोनानै न'आव थांसै होनना फोरमायहरदोंमोन। नाथाय बेबायदि फोरमायहरनायनि उनावनो 2 रिंगासो समावनो, दान्दिसे उनावनो बै हिन्जावसाखौ
गावनि जिउखौ गाव फोजोबना लाबाय होननानै गुवाहाटीनिफ्राय खौरां न'सिम दैथायहरनाय जादोंमोन। दा बेवहाय गोमोनाय मोनदों न'खरनि मानसिया जे जाय गथ'आ न'आव फैसिगोन होननानै दसे समनि सिगाङाव फोरमायहरदोंमोन बे गथ'आ बोरै गावनि जिउखौ फोजोबनानै लानो हाथाव। बिनि रायलायनाय, बिनि बुंहरनायाव बिनि माबा मोनसे गोसोआव गाज्रि जानाय, बियो जे गावखौ फोजोबनानै लानो हाथाव माबा मोनसे जानानै थानाय बिदि बिनि रायलायनायाव जेबो हमदांनो हायाखैमोन होननानै न'खरनि मानसिया फोरमायदों। आरो लोगोसे बे खोथाखौबो जोङो बुंबावनांगोन जे बेखौ जे गावनि जिउखौ फोजोबना लादों होननानै बुंदों, सुइसाइड होननानै बुंदों। नाथाय बेखौ जोङो सुइसाइड नङा होननानै जोङो रोखायै जोङो बुंनो हागोन। मानोना बेहाय सुइसाइड जानायनि जेबो फोरमान बेयाव दिन्थिनायखौ जोङो नुनो मोनाखै, दिन्थिनो हायाखै। बेखौ सुइसाइड फासि नांनानै थैदों होनदों, नाथाय फासि नांनानै थानाय बिसोरो सावगारिबो लानानै जोंनो दिन्थिनो हायाखै। आरो बेखौ बैसाङाव फुथुनानै दोननाय अबस्थायावसो बेखौ दिन्थिनो हादों। एबा फासि नांदोंब्ला बेयाव फासि नांनायनि माबा मोनसे दिरुं एबा माबा मोनसे जि फासि नांथाव बेफोरबायदि बेसादफोर बिसोरो दिन्थिनो हायाखै, फोरमान जेबो होनो हायाखै। जोङो मिन्थिनो हानाय बायदिब्ला बिनि सेराव गांसे टावेलल' दङ होननानै जों मिन्थिनो हादों। दा बेयावनो माने जोङो साननो गोनां गुबै माने बाथ्राया बेयावनो जे गांसे टावेलजों सासे मानसिया बेबायदि फासि नांनानै थैनो हानाया बेथ' जाथावना नंखाया होननानै जों बुंनो हायो। ओंखायनो जोङो बेखौनो बुंगोन, दिनै जों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय जों बेखौनो दाबि दैखांगोन जे जोंनि सासे फिसा हिनजावखौ दिनै गुबुन जायगायाव माबा मोनसे खामानियाव थांनायाव बेहाय बिनि जेबो रैखाथि गैयै बेखौ गावनि मोजां मोननाय सेंग्रायानो बेखौ माखासे परिकल्पना खालामनानै बेखौ दिनै बुथारबाय, खास्रि बिस्रि बिनि जिउखौ फोजोबस्रांबाय। दा बेनि हेंथायै जोङो दिनै जोङो जोंनि खुद्रिसारनायखौ जोङो दिन्थिनो थाखाय जोङो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो आसामनि चिफ मिनिस्टारनिसिमबो जोङो बेखौनो फोरमायहरनो सानोदि जे बै जाय दायनिगिरि, दिनै जोङो मिन्थिनो मोनदों दायनिगिरिखौ दिनै पुलिसा हमबाय, जेलाव लांबाय। आरो जेलाव लांखांनायनि उनाव बिनि गुबै साजाया मोननांगौआ ओरैबायदि साजा होनांगौ जाहाथे जायबायदि साजाखौ होयोब्ला इयुनाव बेबायदि आरो गाज्रि खामानिखौ मावनो रावबो सुबुङा आवगायनो माने गोहो मोना। बेखौनो जोङो जोंनि जिल्ला आइजो अनसाय आफादनिफ्राय बेखौ जोङो दाबि दैखांदों। आरो लोगोसे हिनजावसानि न'खरा जाहाथे न्याय मोनो बेखौ जोङो दिमान्ड जोङो खालामनानै दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों।